अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा यशोदा हस्पिटालनि जाय गावजों रायलायबाय थानायखौ मेनेजार होननानै सिनायथि होबाय थादों यशोदा हस्पिटालनि मेनेजार होननानै बिथाङा यशोदा हस्पिटालनि रावबो मेनेजार नङा बियो इलाइट आउटसोर्सिं सार्भिसजों थिसनजानानै दोननाय सासे यशोदा हस्पिटालाव खामानि मावग्राफोरखौ नायग्रा सासे सुपारभाइजारसो बिथाङा रावबो मेनेजार नङा। अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा बुंदों जे गथ'फोरखौ गावनि इनस्टिट्यूटनिफ्रायनो यशोदा हस्पिटालनि थाखाय रिक्रुट खालामना लाना फैदों होननानै जुदि यशोदा हस्पिटालनिफ्राय गथ'फोरखौ एपइन्ट खालामदोंब्ला गथ'फोरनि आखायाव मानि थाखाय अफार लेटार गैया जायखौ कम्पानिया रिक्रुट खालामनाय समाव साफ्रोम केन्डिडेटनो होयो बा एपइन्टमेन्ट लेटार मानि थाखाय गैया गथ'फोरनाव जुदि यशोदा हस्पिटालनिफ्राय थोंजोङै डाइरेक्टलि बेखौ सेलेक्ट खालामना लाना फैदोंब्ला बिथांमोनाव बे थाथारनांगौ। खुलुमबाय मानगोनां बर' रायजो राजा नोंथांमोन दिनै जों तेलेंगाना बर' वेलफेयार एसोसिएशननि जानानै इसिं इनस्टिट्यूटनि बिगोमा अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा बावैसो खालामनाय प्रेस मिटनि सायाव फंनैसो बेखेवना होनो सानदों। बिथाङा क्लेम खालामनायनि सायाव जों मोनफा मोनफा बेखेवनो लादों बेखौ जों फुलि इनभेस्टिगेशन खालामनायनि उनाव बेखेवनो लादों। गिबियाव इलाइट आउटसोर्सिं सार्भिसा जेराव अन्थाइगोरा बिथाङा गावनि स्टुडेन्टफोरखौ लाबोनानै जइन खालामना होफैदोंमोन बेयो मोनसे मेन पावार साप्लाइ खालामग्रा एजेन्सिसो बेयो जेबो रोखोमनि नार्सिं बा सोलोंथाइजों जेबो लोब्बा गैया बियो गावसिनि यशोदा हस्पिटालाव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय थिसनजानाय थार्ड पार्टी खामानि मावग्रा भेन्डरसो जायखौ जों सापर्ट स्टाफ होननानैबो बुंनाय जायो। बियो नार्स फोरोंनाय बा नार्सनि प्रेक्टिकेल खालामनायजों बा नार्सनि सोलोंथाइ लानायजों जेबो रोखोमनि बेहा लोब्बा गैया। अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा क्लेम खालामदों जे गथ'फोरखौ यशोदा हस्पिटालाव सानथामनि ट्रेनिं होफैदों होननानै बियो जेबो रोखोमनि नार्सजों सोमोन्दो थानाय बा जिएनएम बा जिडिएजों सोमोन्दो थानाय जेबो ट्रेनिं नङा बियो मोनसे मोनफ्रोम सापर्ट स्टाफ एबा भेन्डर स्टाफखौ क्लाइन्ट लकेशनाव होनाय मोनसे बेसिक फायार सेफ्टिनि ट्रेनिंसो बियो सोलोंथाइजों जेबो लोब्बा गैया आरो बियो यशोदा हस्पिटालजों जेबो लोब्बा गैया। बे ट्रेनिंखौ मोनफ्रोम कम्पानियावनो होनाय जाखायो बेखौ ट्रेनिं होननानै बुङा बे फायार एन्ड सेफ्टिनि मोनसे ट्रेनिंसो इन केस अफ इमारजेन्सिनि थाखाय बाहायनो थाखाय। अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा यशोदा हस्पिटालनि जाय गावजों रायलायबाय थानायखौ मेनेजार होननानै सिनायथि होबाय थादों यशोदा हस्पिटालनि मेनेजार होननानै बिथाङा यशोदा हस्पिटालनि रावबो मेनेजार नङा बियो इलाइट आउटसोर्सिं सार्भिसजों थिसनजानानै दोननाय सासे यशोदा हस्पिटालाव खामानि मावग्राफोरखौ नायग्रा सासे सुपारभाइजारसो बिथाङा रावबो मेनेजार नङा। जों बिथांनि आइडि कार्डखौनो गोबांबार चेक खालामनानै बुंदों जे बिथाङा सासे इलाइट ग्रुपनिसो मेनेजार जानो हागौ बा सुपारभाइजारसो बेहा यशोदा हस्पिटालजों थोंजों जेबो रिपर्टिं खालामनायनि जेबो मोन्थाइ गैया बेहा थार्ड पार्टी एजेन्सिसो। हाउसकिपिं खामानिनि थाखाय बेफोरबायदि जेबो ट्रेनिंनि गोनांथि गैया। बिथां अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा बुंदों जे गथ'फोरखौ गावनि इनस्टिट्यूटनिफ्रायनो यशोदा हस्पिटालनि थाखाय रिक्रुट खालामना लाना फैदों होननानै जुदि यशोदा हस्पिटालनिफ्राय गथ'फोरखौ एपइन्ट खालामदोंब्ला गथ'फोरनि आखायाव मानि थाखाय अफार लेटार गैया जायखौ कम्पानिया रिक्रुट खालामनाय समाव साफ्रोम केन्डिडेटनो होयो बा एपइन्टमेन्ट लेटार मानि थाखाय गैया गथ'फोरनाव जुदि यशोदा हस्पिटालनिफ्राय थोंजोङै डाइरेक्टलि बेखौ सेलेक्ट खालामना लाना फैदोंब्ला बिथांमोनाव बे थाथारनांगौ। गथ'फोरखौ बिथाङा गावनि इनस्टिट्यूटनिफ्रायनो जइन खालामनानै लाना फैदोंब्ला बिथांमोनाव मोनसे खोथायाथ' जाबाय अफार लेटार गैया आरो बिथाङा जुदि इनस्टिट्यूटआव इन्टारभिउ लाहैलायनाय हिसाबै यशोदा हस्पिटालनिफ्राय होननानै बुंनाय बायदिब्ला सासे HR बा डाइरेक्टरासो थांनानै बेखौ इन्टारभिउ लाहैगौमोन सोरबा थार्ड पार्टी एजेन्सिनि सासे सुपारभाइजार बा मेनेजारा माबोरै थांनानै इन्टारभिउ लाहैनो हाखो जाय यशोदा हस्पिटालजों जेबो लोब्बायानो गैया बे मानसिया नोंथांनि इनस्टिट्यूटआव थांनानै माबोरै इन्टारभिउ लाहैनो हाखो। अन्थाइगोरा बिथाङा जाय मानसिखौ जगाजग खालामनानै इलाइट ग्रुपआव सोना होफैदोंमोन अब्ला जों खौरां लाहैनाय समाव जे समाव गथ'फ्रा जोंनो खौरां हरदोंमोन अब्ला जों लोगो लोगो खौरां लाहैनाय समाव गथ'फ्रा जोंनो मोनसे खोथाखौ फोरमायबावदोंमोन जे इलाइट ग्रुपनिफ्राय बिथांमोना खामानि मावा होननायाव गथ'फोरखौ साननैनि थाखायल' थानो थाखाय डेडलाइन होनाय जादोंमोन। अब्ला नोंथाङानो सासे बिसोरजों जगाजग खालामलायनाय मानसि अब्ला नोंथाङा माबोरै साननै बे खोथाखौ सहायनानै थाखो हरखाबै गोदान जायगायाव फैनाय गथ'फ्रा हरखाबै साननैनि गेजेराव जुदि रुम खालि खालामनानै डेडलाइन होलायनाय जायोब्ला बे गथ'फ्रा बहा थांनानै थाहैगौमोन बा बे गथ'फ्रा बहा आलाय सिलाय जायामोन नामा बे गथ'फ्रा
नोंथाङा बेनि सायाव मानो बिजिरनायखौ लायाखैमोन? बिथाङा क्लेम खालामदों जे बिथांनि रुमाव हाबनानै जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशननि मानसिफोरा प्रेसार खालामदों होनना बायदिसिना खोथा बुंनो थाखाय। नाथाय जों बेबायदि जेबो रोखोमनि प्रेसार खालामनाय जायाखै। बिथांनि रुमाव हाबनायनि उनावबो जोङो बेहाय सोंनाय फिननायल'सो जालायदों आरो